नै गाइस आंखौसो फसायदोंमोनलै हा गिदिर जुथा गानदो गाइस बेखौ मोजां नुदोंमोन नुनाया खिन्थु गस्लायानो माबा बेलेग स्टाइलनि आरो पान्जाबि स्टाइलसो ना मा बोरैबा हंकं स्टाइलसो नामाथाय मोजाङानो माथो बेलाय आखाया मासे गोलाव फालाय मा लंपेन्ट होनो बेखौलाय पायजामा कुर्ता ना मा मिलाय हा समायगोन माथो गानबा बेखौ ना गानबा लादो बेखौनो गानायथां नै गाइस आंखौसो फसायदोंमोनलै फसायदोंमोन आं मोजां बरिया नखा साजिखागौमोन न मा बायदो खाथियाव खालामग्रा एसे जुम खालामग्रा फिसा गोजानाव हिन्जावफोरनि बायदिसो नै आसिया हिन्जावनिसो गानखायो सेन्देलखौबो नै जुथा खाख्रा बेखौसो बायनांगौ नोङो नाय सिगोन बे ना हा गिदिर जुथा गानदो पान्जाबि स्टाइलनि फिसा नायनाला नायनो दोङो दा फिसा Boleh nanu nas sendal kau. Gaza. Laga. Hah? Terang gitu. Gusum lah. Sendal kan dulu. Ada sosnya apa lagi kan? Kalau nggak itu produk kayak kampasnya mana? Nasla mana? Somai dengan mana tuh? Somai segar dengan mana tuh? Kamu ada ni? Apa yang naik guys? Wow. Lada ikutnya? Saya. नायगासिनो जोंनि जुथा मा नांगौमोन जों गासिबो बरियानो गोजा दङ ओमफ्राय ग्रीन कालारनि दं मा डिजाइननि नांगौ आरो गोसो बायदि मोनबाय गाइस नुबाय आरो मोनसेखौ ट्राय नायबावदों बेखौबो मोजां नुदों थाबायनाय एसे थाबायदों बेखौसो नांगौनो बेनो बरिया आनकमन बे गिदिर खादां बे गिदिर बायदि मोनदां साइजखौ नायदो हा गोराथारदां मा गोरा माथो सेन्देला बरिया नुदों सोबाव फिसाद्राय नङा नामा हा बिग जुथा बे आनकमन वाव स्ट'रावसो ओंखारदों माथो वाव गासिबो समायना नुदों बिबानो बेखौनो लादो माबानि माबासो नामालै बस्थानिसो नामालै सेन्देलालाय
Uncommon-थार सेन्देलानो guys आंलाय जेबो लाला नामालै दिनला फुजानि wow सासेया माबायदिलाय एसे uncommon लै बेखौ बेखौ लादो मोजां नुदोंना good evening guys दारिया गोगोमलावबाय माथो आं नायाव सिनो गोनां जानानै फैलै दारि लावसिगारदों सिनासिनो फुजानि खनसे सिनबावनांसिगोन खानायखौ आंना गोलाव जादों माखासे गाइस आं नैबे कालारखौ एसेबां माबा मोजां नुवासलै नै गोसोमखौसो फसायबाय आं बेखौ थारमाने माबाजों बडिजों कालारा एखे जायोना सेम मोजां एसेबां माबा नुवाखै कम्फर्टेबल नुवाखै नैखौ लाबा एकदम पारफेक्ट मिलायखागोन आरो कालारा गोसोमबाथाय सोबजों मिलाय अबे नैबे गानजागोन सोबजोंनो माबाजोंनो एडजास्टमेन्ट जाजोबगोन आरो सोब ड्रेसजोंनो गासिबो एडजास्टमेन्ट जागोन गाइस नैबे आनकमन सेन्देल बनायथारलै नुबाय मा स्टाइलनि बेलाय मा एम्फौ थां माथां बोरैबा सिबु बुगानाय थां माथां सेन्देल बेलाय खासिनाखै बेखौ आं एसेबां फसन्द जाया सिख्लाफोरनि बुस्थुबाथाय एकदम आनकमन बुस्थु थायो गथ'आ मासे समायना चेक खालामगासिनो आरोना बै कागजखौ लागे न' कागजखौ चेक खालामदो